हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, इउटुबनि जार्नियाव जोङो गोबां स्ट्राइकजों जेलिनांगौ जाहैयो। दानि जिथु गोदान गोदान इउटुबार बिथांमोना बांसिन इउटुबनि जिथु स्ट्राइकजों बांसिन जेलिनो गोनां जाहैदों। स्ट्राइकआ बयनावबो थायो, फार्स्ट गोदान इउटुबारनिफ्राय लानानै लास्ट गिदिर इउटुबारसिमबो बे स्ट्राइकआ फैखाथारो खनसेबाबो। बेनिखायनो स्ट्राइकखौ फैयोब्ला जोंनि दानि गोदान गोदान जिथु इउटुबार स्ट्राइक फैयोब्ला बिथांमोना गियो आरो माबाफोर एफेक्ट जागोन नामा, खरबर खरबर गदर गदरजोंनो बायदि बायदि खामानिखौ मावनानै लायो गावनि चेनेलाव। अके, अब्ला आं दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो एवारनेस होनो फैदों आरो जाय भिडिअखौ नोंथाङा फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन, स्किप खालामनाङा, खिन्थु स्किप खालामबा नोंथाङा जेबो बुजिनाय नङा। स्ट्राइकआ मोनथाम रोखोमनि थायो, मोनथामनि स्ट्राइकनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो मोजाङै फुल डिटेलै एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन। आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायोब्ला नायखांबा नोंथांनि चेनेलाव स्ट्राइक फैगोननि जेबो आसा गैया, बेनिखायनो भिडिअखौ मोजाङै नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर, स्ट्राइकआ मोनथाम रोखोमनि, जेरै हमनानै ला कमिउनिटि गाइडलाइन्स वार्निं स्ट्राइक आरो कपिराइट स्ट्राइक आरो मोनसेया एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक। बेफोर मोनथामनि बिथोरावबो आं खिन्थागोन। फार्स्टआवनो आं खिन्थानो सानो कमिउनिटि गाइडलाइन्स वार्निं स्ट्राइक। बियो सोरनाव गैया? बे साफ्रोमबो इउटुबारनाव थायो कमिउनिटि गाइडलाइन्स वार्निं स्ट्राइकआ। आरो बियो मानि थाखाय थायो होनोब्ला नोंथांनि हम पेज जिथु डेशबर्ड बे बेयाव लाइफ टाइम थाबाय थायो, बेयो गोमोरा। गोबाङानो बेखौ खोमोरनो सानो, बोरै आंनाव वार्निं स्ट्राइक फैनानै दंफैयो, बे बोरै गोमोरगोन, बिदि नङा। वार्निंसो नालाय बियो, वार्निं माने नोंथांखौ एवारेस माने एलार्ट जानो थाखायसो बे वार्निंआ फैयो। बे नोंथांनाव लाइफ टाइम थाबाय थागोन आरो बेजों नोंथांनि चेनेलजों जेबो लोब्बा गैया। बेयो नोंथांखौ माथ्र नेक्स्ट गोरोन्थिखौ दामाव होननानैसो बियो वार्निं होनो फैदों। नोंथांनि चेनेलाव बे थाब्लाबो नोंथांनि चेनेला जेबो एफेक्ट जाया, रिचबो डाउन जाया, मनिटाइजबो जागोन इजिलि। नोंथाङा जिखुनु सिलभार बटनबो एचिभ खालामनो हागोन। नोंथांनि चेनेलाव बियो जेबो लोब्बा गैया। अके, बियो गाइडलाइन्स वार्निं स्ट्राइकसो। दानिया फैदो कपिराइट स्ट्राइक। कपिराइट स्ट्राइकआ मा? नोंथांनि बबेबा भिडिअआव जुदि कपिराइट स्ट्राइक फैदों, स्ट्राइक फैनानै नोंथाङा खरदर खरदर गरबर गरबर खामानि मावदों, कपिराइट स्ट्राइक फैदों होननानै गिनानै बा गोब्राम माबा मोनसे चेनेलनि बागै माबा मोनसे जागोन नामा, कपिराइट स्ट्राइक फैगोन, मा जागोन मा मागोन, माने खरदर खरदरजोंनो माने भिडिअखौ डिलेट खालामनानै लायो। बाट नोंथाङा बिदि खालामनो नाङा, भिडिअखौ डिलेट खालामलायनाङा। मानो होनोब्ला जोङो बे कपिराइट स्ट्राइकसो, स्ट्राइक फैदोंब्ला नोंथाङा मोजां थान्दा दिमागजों सान, माब्रै फैदों, मा खालामबा मोजां जागोन, बेफोरबायदि नोंथाङा एसे सानग्रो। बाट नोंथाङा नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथाङा बेबायदिबो सानलायनाङा, नोंथाङा इजिलि नोंथाङा जेबो टेनसनखौनो लानाय नङा। गोबाङानो मा खालामो, कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला डाइरेक्ट भिडिअखौ डिलेट खालामो। बाट नोंथाङा बिदि डिलेट खालामनाङा। जुदि नोंथाङा बिदि डिलेट खालामगोन अब्ला नोंथांनि बे कपिराइट स्ट्राइकआ नोंथांनि चेनेलाव थाबाय थागोन। नोंथाङा कपिराइट फैयोब्ला, कपिराइट स्ट्राइक फैयोबा मा खालामनांगौ मिथिबाय ना? कपिराइट स्ट्राइक फैबाय, ओमफ्राय कपिराइट स्ट्राइक फैनानै बियो कपिराइट स्ट्राइकआ नोंथांना 90 डेजसिम थायो। 90 डेज नोंथाङा जेबो खालामनाङा। नोंथाङा माथ्र कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बे कपिराइट फैनाय स्ट्राइक फैनाय भिडिअखौ जेबो दांनाङा, नोंथाङा जेबो खालामनाङा। नोंथाङा बेनि रिलेटेड आरो गुबुन भिडिअ दंबावो नामा, बेफोरबायदि नोंथाङा बबेबा क्लिपखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै बबेबा क्लिपखौ बाहायबाय, बिनि थाखाय नोंथांखौ इउटुबा कपिराइट स्ट्राइक हरबाय। दा बेफोरबायदि आरो नेक्स्ट भिडिअ दंबावो नामा बेखौसो नोंथाङा नायनांगोन। आरो जुदि बिनि रिलेटेड बेबायदि भिडिअ दंबावो अब्ला बैयावबो फैखाथारगोन कपिराइट स्ट्राइकआ। बेनिखायनो बे भिडिअखौ डिलेट खालामनाङा। डिलेट खालामनांगौआ नोंथांना बैफोर भिडिअनि सायावसो, बैफोर भिडिअखौ चेक खालाम, बेफोरबायदि भिडिअ नामा होननानै। बेफोरबायदि भिडिअ दङब्ला बैसोरखौसो डिलेट खालामनांगौ। नाथाय जि भिडिअआव कपिराइट स्ट्राइक फैदों बे भिडिअखौ नोंथाङा डिलेट खालामनाङा। मानो होनब्ला बियो अट'मेटिकलि रिमुभ जालांखागोन। 90 डेजनि गेजेराव बियो रिमुभ जालांगोन बा भिडिअआ टेक डाउन जागोन। अके, बेखौ डिलेट खालामनांगौ गोनांथि गैया। दाख्लैबावैसो रिसेन्टलि सासे फंबाय साबसक्राइबारा आंनो मेसेज हरदोंमोन, कपिराइट स्ट्राइक फैदोंमोन बिथांनाव, ओमफ्राय बिथाङा भिडिअखौनो डिलेट खालामस्राबाय कपिराइट स्ट्राइक फैनाय भिडिअखौ। अब्ला बे कपिराइट फैनाय भिडिअखौ डिलेट खालामोब्ला नोंथाङा मा खालामगोन, नोंथाङा मा जागोन, बे कपिराइट स्ट्राइकआ नोंथांनि चेनेलाव लाइफ टाइमनि थाखाय बे थाबाय थानोबो हागौ। बिनि उनाव नोंथांनि चेनेला मनिटाइजबो जायाबो जानो हागौ। बेनिखायनो भिडिअखौ तुरन्त डिलेट खालामनाङा। खरदर खरदर साननाय खामानिया माब्लाबाबो नोंथाङा साक्सेस जाया आरो बे खामानिया मोजांबो जाया। एसे सानग्रो, डाइरेक्टलि भिडिअखौलाय मानो डिलेट खालामनांगौ। आरो नोंथांमोना DM खालामहरो, मेसेज खालामहरो, सार आंखौ हेल्प खालामाखै होननानै नाराज जायो नोंथांमोना, गाज्रि मोनो, दुखु मोनो। बिदि नङा, बे इउटुबनि पलिसिजों जेबो खालामनो हाया, बे पलिसिखा। एबारनिफ्राय नोंथांमोना कपिराइट स्ट्राइक फैयोबा बे कपिराइट स्ट्राइक फैनाय भिडिअखौ डिलेट खालामनाङा। बेफोरबायदि रिलेटेड गुबुन भिडिअ दंबावो नामा बेखौसो डिलेट खालामनांगौ। मानो होनोब्ला 90 डेज थायो बे कपिराइटआ, 90 डेजनि गेजेराव बे अट'मेटिकलि हारसिंनो रिमुभ जालांगोन, टेक डाउन खालामखायो बे भिडिअखौ। नोंथाङा बेखौ जेबो खालामलायनाङा। आरो जुदि 90 डेजनि गेजेराव आरो सेकेन्ड टाइम थार्ड टाइम जुदि नोंथाङा बे कपिराइट स्ट्राइकखौनो बार बार एचिभ खालामबाय अब्ला नोंथांनि चेनेला टार्मिनेट जाबाय आरो। अके, नोंथांनि चेनेलखौ नोंथाङा इउटुबाव मोनला। खनथाम जुदि मास 90 डेजनि गेजेराव जुदि नोंथाङा मोनथाम कपिराइट स्ट्राइक लाबोबाय, अब्ला नोंथांनि चेनेला टार्मिनेट जाबाय। बेखौ हले गोसोआव ल। बेनिखायनो फार्स्ट फैनाय स्ट्राइकखौ जेबो गिनाङा, सेकेन्ड आरो थार्ड बेखौसो गिनांगौ। बेनिखायनो फार्स्ट वार्निं स्ट्राइक फैनायखौ नोंथाङा भिडिअखौ दाननो नाङा। बेखौ दानोब्ला बे स्ट्राइकआ थाबायानो थागोन, नोंथांनि चेनेला मनिटाइसबो जायाबो जानो हागौ। बेनिखायनो 90 डेजनि गेजेराव बे हारसिं रिमुभ जाखागोन। अके, बेखौ गोसोआव ला। ओमफ्राय दानिया फैदो एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक। फार्स्टआव आं खिन्थादोंमोन कमिउनिटि गाइडलाइन्स वार्निं स्ट्राइक, आरो दा एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक। बियो एसे डेन्जारलाय, मानो होनोब्ला बेयो कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक। बबेबा भिडिअआव नोंथांनाव कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैगोन। अके, गाइडलाइन्स स्ट्राइक फैयोब्ला मा खालामनांगौ बेखौबो नोंथाङा गोसोआव ला। जि भिडिअआव कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैदों बे भिडिअखौ नोंथाङा दांनो नाङा, थिर सार जेबो खालामनाङा। नोंथाङा कपिराइट स्ट्राइक जेरै फैदोंमोन बेफोरबायदिनो नोंथाङा खामानिखौ माव। गुबुनावबो बेफोरबायदि भिडिअ दं नामा, बेफोरबायदि रुल माने नोंथाङा ड्राग्स रिलेटेड, जुवानि रिलेटेड, मार्डारनि रिलेटेड, रेपनि रिलेटेड, एक्सिडेन्ट जानाय बेफोरबायदि, सोरखौबा बबेबा पार्टिखौ ब्लेम खालामनाय बेफोरबायदि, नोंथाङा सोरखौबा सोंखारिनाय बेफोरबायदि भिडिअ बानायदों नामा? बेयावथ' बानायबाय, आरो गुबुनावबो बेफोरबायदि दं नामा? दङब्ला बैयावबो फैगोन आरो सेकेन्ड टाइम फैगोन, सेकेन्ड टाइम फै आरो थार्ड टाइम फैबाथाय नोंथांनि चेनेला बेबो टार्मिनेट जालांगोन। बे पलिसिया एसे गाज्रि, बे गाइडलाइन्स स्ट्राइकआ एसे डेन्जारसिन कपिराइट स्ट्राइकनिफ्राय। मानो होनब्ला कपिराइट स्ट्राइकआ 90 डेजनि गेजेराव हारसिंनो रिमुभ जालाङो, बाट बियो फार्स्ट एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन्स जुदि स्ट्राइक फैदोंब्ला नोंथाङा भिडिअखौ डिलिट खालामनाङा। मानो होनबा बियो 7 दिननि थाखायल' आलासि जानानै फैदों। 7 दिन, 7 डेज जुदि वार्निं स्ट्राइकआथ' थाबाय, ओमफ्राय एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ 7 डेजनि थाखायल'। बे 7 डेजनि थाखायल' बियो फैदों, 7 डेजनि उनाव बियो रिमुभ जालांगोन, बियो हारसिंनो गोमोरलांगोन। बे भिडिअखौ नोंथाङा डिलिट खालामनाङा। जे डिलिट खालामबाय बे एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ थाबाय, आरो फार्स्ट टाइम, सेकेन्ड टाइम आरो खननै आरो जुदि नोङो एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नोंथाङा बेफोरबायदि भुलखौनो मावोब्ला नोंथांनि चेनेला टार्मिनेट जागोन। हा, जुदि एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआव नोंथाङा 7 दिननि थाखायल' नालाय, बिनि उनावसो नोंथाङा हमनानै ला नोंथांनि चेनेला मा होनो भिडिअ नोंथाङा लाइभ फैनो हायाबो जानो हागौ, बा भिडिअ आपल'ड खालामजायाबो जानो हागौ, इउटुबाव एक्टिभिटि खालामनाय जिखुनु मोनसे जागोन आरो। कपिराइट स्ट्राइकआवबो नोंथाङा 90 डेजनि गेजेराव मास मोनसेनि थाखाय भिडिअबो आपल'ड खालामनो हाया, बा लाइभ फैनो हाया, बा नोंथाङा इउटुबाव एक्टिभिटि खालामनाय जिखुनु मोनसे मास मोनसेनि थाखाय बा मोननैनि थाखायबो जानो हागौ, बा मोनथामनि थाखायबो जानो हागौ, नोंथाङा बेफोरबायदि एक्टिभिटि खालामनो हाया। जेब्लासिम बे भिडिअआ रिमुभ जाया, टेक डाउन जाया, अब्लासिम नोंथाङा इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनो हाया। बेफोरबायदि मोनसे पलिसि आरो इउटुबनि। अके, कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइकआबो बेफोरबायदिनो। बेनिखायनो कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैयोबा चेनेला माबाफोर एफेक्ट जागोन नामा? गुबुना बुङो, गोबाङानो बुङो चेनेला रेंकआ रिच डाउन जायो, चेनेलनि रेंकआ बारायो, दावखोआ, आरो चेनेलाव एफेक्ट जायो। बेफोरबायदि नङा। बेफोर नोंथाङा जेरै भिडिअखौ जेरै सोलिदों बिदिनो सोलिबाय थागोन। एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइकआ नोंथांखौ बुंदों जाहाथे नेक्स्टआव बेफोरबायदि दा मावसै, नोङो दा मावसै, बेफोरबायदि दा खालाम। ओंखायनो माने जोङो मा खालामनांगौ, बेफोरबायदि स्ट्राइक फैयोबा जोङो भिडिअखौ डिलिट खालामनाङा। अब्ला नोंथाङा बुजिबाय जे स्ट्राइक फैयोब्ला जोङो मा मा एक्सन लानांगौ, मा मा खालामनांगौ, आरो स्ट्राइकखौ जोङो फैनायखौ बन्द' खालामनो थाखाय जोङो सिगाङावनो माबायदि एलार्ट जानांगौ। अके लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननो बुंनो फैदों, आरो नोंथांनो एसेबाबो एवारनेस, नोंथाङा एसेबाबो बुजिबाय। बेनिखायनो आङो बे स्ट्राइक मोनथामनि गेजेरजों माबाफोर आरो थालांबावदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहर, आं नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौ हरनो थाखाय आं थियारि जानानै थायो। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो जोबोद बार बारदों। आङो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। माबाफोर थालांदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामना कमेन्टनि गेजेरजों नोंथाङा सोंहरनो हागोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै हो। आं नोंथांमोनाव जेबो बियाखै, फ्रि अफ कस्ट आं नोंथांमोननिफ्राय लाइकल' बिदों मोनसे। नोंथाङा जि सासेयाव मोनसे लाइक बिदों, आङो बे लाइक गेमखौ आं खालामदों 1000 लाइक मोनगोन होननानै आं बे भिडिअनिफ्राय आं आसा खालामबाय। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। Tata, bye bye and take care.